खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सैत्र दान 1431 एबा 24 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नों मेलेमारि हाबानिफ्राय रां आरजिगोन। बेसादारि राहाफोरनि फारसे बांसिन लुबैनायनि थाखाय बेफोरो बांनो हागौ। दावबायनायनि थासारिया गोजोन आरो मुलाम्फा गोनां जागोन। जुदि जायखिजाया जाहोननि थाखाय नोंथांनि खस्थ'आ खम जायो, अब्ला बेयो जिउनि गोबां बाथ्राफोरखौ गोहोम खोख्लैयो। बावैसोनि जाथायफोरा नोंथांनि गोसोखौ गोजोन गैयै खालामनो हागौ। नोंथांनि खामानिया गोरलैयैनो आबुं जागोन। जुदि नोंथाङा दिनै फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै बबेहायबा बायजोआव थांगासिनो दं, अब्ला नोंथांनि दलिलफोरखौ मोजाङै नाय। दिनै गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा सोरजोंबा गोख्रों नांलायनो हागौ। बे नांज्लायनायनिफ्राय बारग'नो हाजासे नाजा, नङाब्ला नोंथाङा उनाव उनदाहा खालामनांनो हागौ। बे समाव जानाय जायखिजाया नांज्लायनाया गिख्रंथाव महर लानो हागौ। खालि नोंथांनि थांखिफोरनि सायाव नोजोर लाखि आरो नोंथांखौ गाज्रि आखु दिन्थिनाय बायदि मोनदोंब्लाबो जिनिसखौ गाज्रि जानो दाहो। दिनै नोंथाङा गोमालांनाय सम्फथिफोरखौ मोनफिनगोन। बेनिखायनो नोंथांनि बिसना सिङाव आरो ड्रयाराव मोजाङै नायनो नाजा। नोंथांनि बेसेनगोसा बेसादफोरखौ ओरैबायदि जायगायाव मोननो हागौ जायखौ नोंथाङा माब्लाबाबो साननो हायाखैमोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि साना सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि इयुननि बागै एसे साननो हायो। नखरनि बयजोंबो सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव मदद मोननो हागोन। नोंथांनि आयआ बांनो हागौ। नोंथाङा लोगोफोरजों मोनसे हाबाफारि बानायनो हायो। नोंथांनि गासैबो खामानिखौ साबसिनै फोजोबनो हायो। नोंथाङा जाफुंसारनायनि गोदान लामा मोननो हागौ। नोंनि खुदियाया जायखिजाया खामानियाव देरहासार जानायनि थाखाय नोंथांनि खुसिया बांनो हागौ। नोंथाङा गोहो मोननो हागौ। जुदि नोंथाङा फालांगियारि बादायलायनायाव सिगांथिं आवगायनो लुबैयो, अब्ला नायबिजिरनायखौ मोजाङै खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै इयुननि थाखाय नोंथांनि राङारि बिथांखि बानाय आरो गावनि सानथांखि आरो थांखिखौ थि खालामनो नाजा। खामानि मावथायाव नांलायनायफोरखौ फोजोबनाया गोजोन आरो खुसिखौ बांहोगोन। रमान्सआ दिनै नोंथांनि गोसो आरो बिखायाव गोहोम खोख्लैगोन। सांग्रां जा। नोंथाङा गोनांथि गैयाजासे गावनि जिउ लोगोरिनि सायाव नारसिनजानायनि रागाखौ बोखारनो हायो। हरखाबै मोनसे गोजोन खौरांआ नोंथांखौ उन्दुनायाव गोदै सिमां होगोन। जिंगासिनाय आरो गोसो बायहोनाया गोसोआव थानो हागौ। समाजारि रायज्लायनाया नोंखौ खुसि लाखिगोन। खुरमा बाहागिफोरा नोंथांनि दुखुआव बाहागोआरि जागोन। गावनि जिउ लोगोरिनाव सोंनालासै बिथांखि दाखालाम, नङाब्ला नोंथाङा बिसोरनिफ्राय गाज्रि फिनजाथाय मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि। मुलि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि खामानिनि फोथारनि बायजोआव खामानि मोनगोन आरो बिसोरो सोमोनांथावफोरखौ रंजानो हागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव गोसो होनांगोन। बे समा थाबैनो बारलांगोन। फोथायथि था दि नोंथाङा थार थिरांथा लाबाय। नोंथाङा राङारि आयदाफोराव मोनसे गिदिर थिरांथा लागोन। थार आरो गोख्रै थिरांथाया नोंखौ गुबुनफोरनिफ्राय सिगांसिन लांगोन। नोंथांनि राङारि बोसोनगिरिनि बाथ्राखौ मोजाङै खोनासं आरो बेखौ मानि। जुदि नोंथाङा स्टक मार्केटआव रां थिसननो सानदों, अब्ला खामानि जागायजेननो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कन्या राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा गासैबो खामानिखौ सोलोजों सामलायगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा जयै हाबा मावग्राफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बायजोआव थांनो मोनसे हाबाफारि बानायगोन। फरायसाफोरनि गेजेराव बादायलायनायनि सांग्रांथि लाबोनाय जागोन। नोंथांनि सावस्रिया साबसिन जागोन। नोंथाङा सोरखौबा गोनांथि गोनां सुबुंखौ हेफाजाब होनानै मुलाम्फा जागोन। बिमा-बिफानि हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गथ'फोरजों सोमोन्दो थानाय माखासे मोजां खौरां मोनगोन। थानसालियाव एसे सम हगार। बिसि-फिसायजों सोमोन्दोआ गोदै जागोन। जायखिजाया गिदिर गुदि रां थिसननायनि सिगां हाथाइखौ मोजाङै बुजि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों पार्पल गाब। तुला राशि, दिनै नोंथाङा रांआरि आरो नखरारि बिथिङावबो मुलाम्फा जानो हागौ। दिनै नोंथाङा मोजां मोनसिननाय आदार जानानै गोजोननाय मोनगोन। खामानियाव गोख्रोंसिन खामानि माव। लोगोफोरजों दावबायनाया जाथावना। खामानियाव सांग्रां दाजा, खहा जानो हागौ। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। दिनै नोंथाङा लोगोफोर एबा नखरजों दावबायारि थावनियाव थांनानै रंजानो हागोन। दिनै लोगोफोरजों थाबाय थानाया नोंथांनि गोसोखौ खुसि खालामगोन। गावनि जिउ लोगोरिखौ अननायजों नाय। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव जेंना जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा जिउ राहायारि जाफुंसारनाय मोनगोन, जाय नोंथांखौ गोग्गानाय आरो रंजानायजों बुंफबहोगोन। बे दावगानायखौ लानानै नोंथाङा हमदांनो हागोन दि नोंथाङा थि समाव थार आगान लाबाय आरो जेब्ला नोंथांनि खामानिनि बाथ्रा फैयो अब्ला नोंथाङा रावखौबो गिया। दिनै नोंथाङा दावबायनायाव आरो गावनि आंगोनो अनथोब होनायाव रां बाहायनो गोनां जानो हागौ। बेफोर गासैबो खरसाया मिथिस्लाबै गोबां खेब जागासिनो आरो नोंथाङा बेनि बागैबो जिंगा सिदों। नों जेसेबां हायो एसेबां खर्सा खालाम। मोनसे अनथोब हो जाय नोंथां आरो मोनग्रा सानैखौबो खुसि खालामो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों पार्पल गाब। धनु राशि, दिनै मावख'गिरिफोरा नोंथांखौ बाख्नायगोन। फरायसाफोरा जायखिजाया बादायलु आनजादाव मोजां नम्बर मोनगोन। नोंथाङा मोनसे आबुं जुलि जानाय जिउखौ मोनदांगोन। समाजाव नोंथांनि मान-सन्मानआ बांगोन। फालांगिनि बिथिङाव गुबुन सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। मानसिफ्रा नोंथांनि आखुजों गोजोनगोन। दिनै नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। गोदान सानस्रिफोरा नोंथांनि गोसोआव फैगोन। बबेबा मोनसे थि आयदानि सायाव नोंथांनि साननाया सोलायनो हागौ। बेजों लोगोसे नोंथाङाबो बेयाव जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। फुङाव ब्याम खालाम। नों उफ्रा मुलाम्फा मोनगोन। नोंनि माखासे खामानिनि थाखाय नोंनि जिउ लोगोरिया जोबोद रागा जोंगोन। थेवब्लाबो नोंनि जिउ लोगोरिया नोंथांनि जिउनि गासैबो जेंनाफोरखौ नेवसिनानै नोंथांजों गसंफागोन। फालांगियारि बिथिङाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि अननायजों नोंथांनि दावगानायनि लामाया गोरलै जागोन। फालांगियाव आय बांनाय आरो बुथुमनायखौ मोनफिननायनि जाथावनाबो दं। बिफा आरो गेदेरफोरनि बोरजों नोंथाङा मुलाम्फा जागोन। बेयो रमान्सनि थाखाय मोनसे मोजां सान। न'नि बिबानफोरखौ आबुं खालामनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा जिउ राहायारि जाफुंसारनाय मोनगोन, जाय नोंथांखौ गोग्गानाय आरो रंजानायजों बुंफबहोगोन। बे दावगानायखौ लानानै नोंथाङा हमदांनो हागोन दि नोंथाङा थि समाव थार आगान लाबाय आरो जेब्ला नोंथांनि खामानिनि बाथ्रा फैयो अब्ला नोंथाङा रावखौबो गिया। दिनै नोंथाङा दावबायनाय आरो गावनि आंगोनो अनथोब होनायाव रां बाहायनो गोनां जानो हागौ।
बेफोर गासैबो खरसाया मिथिस्लाबै गोबां खेब जागासिनो आरो नोंथाङा बेनि बागैबो जिंगा सिदों। नों जेसेबां हायो एसेबां खरसा खालाम आरो अनथोब हो, जाय नोंथां आरो मोनग्रा सानैखौबो खुसि खालामो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नखरनि सोद्रोमाफोरनि सुबुरुनआ नोंथांनि थाखाय गोनांथार जागोन। बेजों लोगोसे नोंथाङा बिसोरखौ मोनफ्रोमबो जाथावना लामाजों मदद खालामगोन। नोंथांनि देहायारि सुबिदाफोरा बांगोन। दिनैनि साना गोदान खामानिफोरनि थाखाय साबसिन। नोंथाङा माबा मोनसे गोदान नाजानो हागोन। नोंथाङा गोनांथार आयदाफोराव सुबुंफोरजों रायज्लायनो खाबु मोननो हागौ। नोंथाङा बेनि आबुं मुलाम्फा लानांगौ। नोंथाङा नोंथांनि सानफ्रोमबोनि रुटिनआव माखासे सोलाय-सोल' खालामनांनो हागौ। नोंथाङा नांगौ रोखोमनि साख्रिनि खाबुफोर मोननो हागोन। साननि जागायजेन्नायाव नोंथांनि सिगाङाव माबा मोनसे खामानि एबा गोबां मुलाम्फा फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।